Hello guys, welcome to my new video. Ani moनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदान बरायनानै लाबोलायबाय लोगोफोर. ओमफ्राय दायो फिसालाखौ दोनना फैदों आरोना नै स्कुलाव. ओमफ्राय दासो नै साहा एरि फुदुंनानै लोंनो थाखाय जगार खालामबाय आरो लोगोफोर. थ' नायनोसै आं दिनैनि भिडिअ नोंथांमोनजों मा मा शेयार खालामनो हायो मा मा शेयार खालामनो हाया आरोना लोगोफोर. लोगोफोर नै ओरैहाय साहा फुदुंगासिनो दं आरोना. ओमफ्राय नै ओरैहाय थालिर रुदों आरो लोगोफोर साहाजों जानो. रुनानै जाग्राया लोगोफोर. नामखौबो बावलायलांबायसो आंहा मा होनोमोनलायो. ओमफ्राय बेखौनो रुदों आरोना नै न'निफ्राय लाबोनायमोन आरो साहाजों जानो रुदों आरो लोगोफोर. ओमफ्राय नै ओरैहाय रुटिबो बानायदों आरोना नै साहाजों जानोसै आरोना लोगोफोर बेखौबो. ओमफ्राय नै लोगोफोर साहाखौ लुबाय आरोना नै मोनबाय आरोना. ओमफ्राय नै साहाखौ लोंसै साहाया गुसु जालायलांबायसै थालिरखौ नेनानै. ओमफ्राय जाथारिखाय बिराद गोबाव जाबायमोन आरोना लोगोफोर. ओमफ्राय दिनै जानोसै. ओमफ्राय नामखौ बावलायलांबायसो आंहा जाथारासै नालाय. नै बिदि खामफ्रामबासो बिराद गोथाव मोनो आङो नै बिदि. बेखौ ओरै खामफ्रामजोबनांगौमोन आरोना. ओमफ्राय गोथाव मोनो आङो सोर गोथाव मोनो लोगोफोर. आं जानो खिन्थु बिराद मोजां मोनो आरोना आङो. नै लोगोफोर स्कुलाव फिसालाफोरखौ लायनो ओंखारलायबाय आरोना नै 10:30 गगोन आरो माने एग्जाम जादों नालाय दिनैनिफ्राय जोबसिगोनबो आरोना एग्जामा. ओमफ्राय ओंखाम ओंख्रिखौ संस्लाबनो हायासै आरोना दा लाना फैनानैसो संना जाफिनसै आरोना. दा लायग्रोनोसै आरो लोगोफोर. साहा लोंखांनानै एसे माबा माबि खामानि मावबाय ओमफ्राय देलायबाय आरो नै टाइमाबो बिदिनो जाबाय. स्कुलाव मोनफैबाय आरोना लोगोफोरना सायाव थाथ'दों आरोना आङो. टाइमा एसे नांबावगौ आरोना 10 मिनिटसो नांबावगौ आरो लोगोफोर टाइमा. सायाव दसे थानोसै आरो गारिया लाइन लोगोफोर. स्कुल सिंनि सिनारिया जोबोद नायनो मोजां आरोना. ओमफ्रायो थान्दा आरोना फैबाथाय थांनो बायो आरोना स्कुलाव फैबाथाय माने गथ'फोरखौ लांनो फैबाथाय स्कुलनिफ्रायनो थांनो बायो. थान्दा मोनफैथारो आरोना थानो मोजां मोनो थान्दानो. दंफां लाइफां दङ ओमफ्राय गुसु मोनो आरोना मारैबा आरामनो. थाबाथ' 1 मिनिट र'. ओमफ्राय नै लोगोफोर नै लानानै फैबाय नै. ओमफ्राय नै एग्जामाबो दिनै जोब्बाय नालाय खानाय सिनलांनोसै आरोना नै बेयावनो सिङावनो. खानाया गोलाव जाबाय ना. स्कुल दंथ' आरो स्कुल गैला सानदों आरोना. मानो गैया जानांगौ जाखो स्कुल दङ. खानाय सिनलांसै आरामनो. गंलं गोलैगोन बोरैबा बेगखौबो लाहोबावा ओमफ्राय नै ओरै थुदो ओरै थांसै थ'. खानाय सिननानै लांसै आरोना लोगोफोर. र' बाबा र' ओइ फै गारि फैयो ओरै. आइया लामाखौनो मोनासै नामा ओरै फै. नोंनियाव आरोना सिङावनो सिननानै लांसै ओरै हामसै थ'. फुसखाखौ लुगैबाय आरोना फुसखा नुबानो लुबैयो. सिननोसै आरोना लोगोफोर. कपारेटिभनि खाथियाव दङ नालाय ओमफ्राय बेयाव सिनना लांसै आरोना स्कुल सिङावनो नै. थ' खानाया थाब लावोना नै थाब लावो. थांबाय आरोना लोगोफोर नै दासो थांनो मोनसिगोन आरोना न'आव नै. मैगंबो गैबावासो बाबा जेबो दखानाव हाबलाङा. चल फैदो. सिनखांबाय सानैखौबो थांनो मोनसिगोन दासो. दासो आराम मोनलायबाय खोमा आरोना. थायलाबाय आरोना नै मेथाइ जायालासिनोथ' बहा थांनो आरोना थाथ'बाथाय जाखाथारो आरोना लोगोफोर. ओमफ्राय लोगोफोर नै न' मोनफैबाय आरोना. एबारसो ओंखाम ओंख्रि संनोसै आरोना लोगोफोर. नै खानाय सिननाया थुखैनोसै आरोना थुखैग्रोनोसै आरो लोगोफोर. थुखैखांनानैसो संनानै जानोसै आरोना दायो. ओमफ्राय लोगोफोर नै दासो संनो रेडि लाबाय आरोना नै पनिर आलुसो संनोसै आरोना आङो नै. साराय जानबाय नै. संबाय आरोना आङो.
पनिर आलु ओंख्रि संनाया मोनबायनो लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन